जानो नङालै हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि बे गेरेमसा दैमारि चैनेल नोंसोरखौ गासैखौबो बरायनाय थाबाय आं दाख्लै क'क्राझाराव थांदोंमोन माने सासे जोंहा मादै सासे क'क्राझाराव थाहैदों आरोना बेखौ दोननो थांदोंमोन ओमफ्राय दोननो थांनाय बादिनो एसे बेरायनायबो जादों स' बे बेरायनायाव भिडिअबो लानाय जादोंमोन एसे दा बे भिडिअखौ नोंसोरनो शेयार खालामनो नागिरदों अन्नानै भिडिअखौ जुदि मोजां मोनोबाथाय लाइक खालाम ओमफ्राय लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' भिडिअखौ नोंसोर नायदो आरोना जोबजासिम हेलो गाइस नैबे जाबाय क'क्राझार टाउननि शपिं मल बाजार इन्डिया स' जों दा नैबे बाजार इन्डिया शपिं मलाव हाबहैनायदो मोननैसो बुस्थु लानो थांदो आरोना स' जुदि जे बुस्थुखौ लानो थांदो जों मोनोबा लानोसै आरो नोंसोरनो देखायनोसै आरोना बे बाजार इन्डिया सिङाव मा मा दं मा मा गैया स' नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय लालोगोफोर बाजार इन्डिया सेन्देल गथ'फोरनि आरो नैबे दा बेग गथ'फोरनि बेग आरो नैबे दा गथ'फोरनि गेलेनाय बबे टिफिन बबे टिफिना इना इ सामुस मोजांथार माथो ओरै जालायनाय बा दे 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 जागोन दे ला लोगोफोरजों बाजार इन्डिया सिंनिफ्राय ओंखारबाय जेबो मोजां बुस्थु मोनासै माने नांगौ जिखौ नांगौ इखौ मोनासै बेनिखायनो जों जेबो लानाय जायासै ओरैनो हाबनानै माने ओंखारबोनायल' जाबाय आरोना नायथिंनानै ओंखारबोनायल' जाबाय दा जों डाइरेक्ट रुमाव थांनोसै बोरैबो थांला ओमफ्राय गाबोन फुङावसो लोगो मोनसिगोन गुड मर्निं फ्रम क'क्राझार नैबेनो जाबाय हटेल गौरां भेलि हटेला नैबेनो आरोना गौरां भेलि हटेलनि बेक साइड जा दं आङो माने क'क्राझाराव फैदोंमोन नालाय स' नैबे जाबाय मादैनि रुम आरोना मादैनियावसो फैखादोंमोन नालाय बेनो रुमा किटचेन बे जाबाय गाइखेरनि साहा माने अरिजिनेल गाइखेर नङा दे बे मा होनो आमुल ताजासो नोंसोर लोङोना लोङा खोन्था कमेन्टआव आं लोंनोसै नै नायनानै ला लोगोफोर माने फुङाव गाइखेरनि साहा मोनलोंबा एसे मोजां मोनो आरोना लोगोफोर जों दा साहा ओंखाम जाखांनानै बेरायनो थांगोन आरोना क'क्राझार टाउनाव ओंखारलाङो माने जों दा गौरां पार्कआव थांगोन स' नोंसोरनो गौरां पार्कखौ आं नोंसोरनो जि हायो देखायनोसै नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर बेनो जादों गौरां पार्कनि गेट आरोना जों दा मोनफैबाय गौरां पार्कआव लागि रुमनिफ्राय फैनानै मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा जों गारिखौ पार्क खालामना लानोसै बेकग्राउन्ड मिउजिकआ थरथिंग' आदानि गाबबाय थादों कपिराइटसो फैयो नामा मिथिला दे आरोना
सायाव दोनैनो नावखौ ज'ना हागोन नायालै ओरै खालामनानै फानदो बिदिब्ला लोगोफोर थारैनो गौरां पार्कआव मोनफैमारबाय आरोना स' आं सानसेबो फैफेराखैमोन माने हाबफेराखै आरोना बेवहाय क'क्राझाराव फैबाबो गौरां पार्कआव हाबनाय जायाखैमोन स' दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों आं दा जि नुयो नोंसोरनोबो देखायनोसै आरोना आंबो नायनोसै लोगोसे स' नोंसोर भिडिअखौ नायबाय था बोरै मोनदो गाखोनानै मोजां मोनदो बा दंफांनि सायखंखौ नाय लोगोफोर दंफांनि सायखंखौ जा बरिया नुदोंना दैयाव बै लारि लारि दंफांनि सायखंखौ दैयाव पुरा लारि लारि सिदा सिदा नुजोबदोंना बरिया नुखादों माने असम आरोना खरायाव गाखोद' मोजां मोनदों गाखोनानै बापरे दे ओरै खालाम ओरै नङा ओरै खालाम ओरै बाइक आरो इयो बाइक नङालै ओरै खालाम ओरै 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 खालाम ओरै जायोना जाया जाया दख ओरै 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 गौरां पार्कआ बेनो नोंसोरनो देखायबाय देखायनानै दा जों थांसै आरो न'आव ओमफ्राय नोंसोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो अन्नानै लाइक कमेन्ट खालामनानै खोन्थादो आरो लोगोसे चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होदो स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो जाबाय आरोना स' बाय